Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आं दिनै मोनसे जायगायाव दंफैयो आरोना अरुणाचलनि बालिमुक होननाय मोनसे जायगायाव दङ। बेयाव माने बुद्धिस्ट टेम्पल गोदान बानायदों आरोना दायो ओपनिं जाबाय जानाया खिन्थु माने किसुमान खामानिया जाजोबाखै। आं नोंथांमोननो बे बुद्धिस्ट टेम्पलखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ। जोंहा आंजों लोगोआव गोबां मानसिफोर फैदों आरोना आंनि लोगोफोर नायनो हागोन। जों बाइकखौ बेयाव दोनबाय। बाइकखौ बेयाव दोननानै नैबेनो आरोना बुद्धिस्ट टेम्पला नोंथांमोना नायनो हागोन नै बिराद समायना दासो माने फार्स्ट बानायग्रोदों आरो सोरबाफोर फैयोबा बेयाव बेरायनो फैबानो जाबाय। जोंनि ओरै अरांथिंनिफ्राय हाबनानै अरां नेशनेल हाइवेनिफ्राय हाबनानै माजबादथिं हाबबोनानै ओमफ्राय नैबे बालिमुक होननाय जायगायाव दं आरोना बे अरुणाचल गोलैयो। अरुणाचलनि बे हाजोआव बानायनाय जादों आरोना बे बुद्धिस्ट टेम्पलखौ नोंथांमोननो बे केमेराजों देखायगासिनो आं नोंथांमोना नायबानो जाबाय। थ' नोंथांमोन नैबेनो आरोना बुद्धिस्ट टेम्पला बिराद समायना नै बिराद मोजां आरोना एकदम अरुणाचलनि बियो माबा बालिमुक होनना बुङो बे एरियाखौ बालिमुक अरुणाचल बालिमुक नोंथांमोना नायनो हागोन बुद्धिस्ट टेम्पल इयो मिथिबायना मन्दिर आरोना बुद्धिस्ट मन्दिर इयो अरुणाचलनि मानसिफ्रा बेखौ सिबियो आरोना। थ' नोंथांमोन बेगथिंजाय बेफोरबायदि नुयो आरोना मन्दिरा ओमफ्राय नैबेयाव माने बेयाव थाग्रा जायगाफोर जानो हागौ बेयाव गुरुफोर थागोन आरो जायनाखि बेखौ फुजारिफोर थानो हागौ बेयाव बुद्धिस्ट टेम्पल बियो नायनो हागोन। सब हाजो आरोना बिथिंबो हाजो ओमफ्राय बिथिंबो हाजो ओरैजायबाथाय माने भुटान ओइ भैरबखुन्द'आ ओरैजाय जाहैबाय आरोना मोनसे दै दङ बेनिफ्राय ओरैजाय अरुणाचल बिथिंजाय ओरै आसाम ओमफ्राय बे अरुणाचलनि हाजोआव दं आरोना बे जिथुनाखि बुद्धिस्ट टेम्पल बियो गोदानसो खुलिदों दायो आं सोंगासिनो दं र' सासे बिसिनि अरुणाचलनि मानसिनियाव आं सोंगासिनो। थ' नोंथांमोन दायो आं माने सिङाव हाबलांसिगोन आरोना जुथाखौ बेयाव दोनबाय माने नोंथांमोना जेब्लायबो मन्दिरफ्राव फैयोब्ला जुथा खुनानै हाबा आरोना आं दायो सिङाव हाबलांबाय आरो इयाव जोंहा माने गोदानसो खुलिदों और भी स्टेचू लगाएगा ना इसमें ये क्या है ये जो हाथी का माथा आच्छा नैबे मैदेरनि खर' आरोना बेखौ फुजियो नोंथांमोन बेयाव जोङो माने आं नोंथांमोननो गोजौआव थांनानै देखायगोन रास्ता इधर है ना भैया आं नोंथांमोननो देखायगासिनो सिंथिं नायलां आरोना बेखौनो फुजियो आरोना नोंथांमोन नैबेनो बुद्धिस्ट टेम्पल बेखौ फुजियो आरोना बे बिसिनि गुरु। थ' आं गोजौथिं थांगासिनो दायो थ' भिउखौ देखायगोन आरोना नोंथांमोननो नैबेयाव दं आरोना नै मोनसे मुर्ति बेनिफ्राय आरो गोजौआव थांबावगोन आं गोजौनिफ्राय भिउखौ देखायगोन गोजौनिफ्राय बिराद मोजां भिउआ थ' नोंथांमोननो देखायगासिनो नै बिथिं दासो खामानिया जाजोबाखै आरोना कालार सालार लागायबावनांगौ दङ बिराद मोजां नै भिउआ नोंथांमोन भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना बिराद मोजां नै वाव आसाम लकेसन मासां मोजांलै बैथिंजाय माने बैथिं थांबाथाय टावां मोनहैयो ओरैजाय गोजौथिं ओमफ्राय जों दा बालिमुकनि टपाव दङ ओमफ्राय नैथिंबो देखायनोसै आं बिराद मोजां नै भिउफोरा नायनो हागोन नोंथांमोन दासो माने कालार लागायगासिनो दङ फुरा खामानिफ्रा कमप्लिट जाजोबाखै आरोना। थ' नोंथांमोनाथ' मन्दिरनि नामखौ मा होननानै बुङो मिथिखाबाय दा माबा माबि बुंलायलाङो आं बारा गोसोआव थायासै खिन्थु बुद्धिस्ट टेम्पल होननानैल'सो मिथिबाय दायो एसे बेलेग बुंदोंमोन आरोना जेबो नङा नोंथांमोना फैबानो जाबाय बे जायगायाव बिराद मोजां गोजौआव थांबावनो हानायबा मोजां जागौमोन थांबावनो हायोमोन नामाथाय आं नायबावनि र' एसे माने कालार सालार लागायगासिनो दंना दायो आं देखायगासिनो टप भिउखौ देखायगासिनो आं मिथिबाय सबसे टप नैबे माने मुर्ति बानायदों मिथिबाय सनानि ना मा जागोनथाय बियो ना माबानिसो स्टिल माने मा जागोनथाय बियो आं बारा मोजां मिथिलायलांला सनानिबो थायो बिसिना ओमफ्राय नै सबसे टप भिउ सबसे टपाव फैबाय आरो थांजाबावो टपावैनो बिराद गोजौ नै नायनो हागोन हा थ' नोंथांमोन माने अपेनिंआ ओरैनो जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना फुजाफोर होनोबा फैनो हागोन बेयाव ओमफ्राय मोनसे गिदिर प्रग्राम लानाय जागोन आरोना डिसेम्बराव फेस्टिभेल बायदि लागोन बेयाव फेस्टिभेल जागोन नोंथांमोना फैबानो जाबाय बेयाव माने बालिमुक फेस्टिभेल जागोन आरोना आं एसे खोन्थानि सोंना ইয়াত কওকচোন কেতিয়া হেৰি হ'ব ফেষ্টিভেলটো ডিচেম্বৰত ন ডিচেম্বৰ 15 তাৰিখ আৰু হিপিনিত কি আৰু নতুন কিবা কৰিব নেকি গুম্ফা আচ্ছা আচ্ছা आरो माने घुम्पा बानायबावगोन आरोना नोंथांमोना देखायगासिनो आं
स्टेप बनायसे आच्छा आच्छा र' आं नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोन नैबेहाय माने रेस्टुरेन्ट बानायगोन आरो ना डिस्क' बायदिसिना जागोन ओमफ्राय नैबेजोंसो गाखांनांगोन सिरिजों ओइ सिरिजों थ' नोंथांमोन आं माने दायो सिरियाव गाखोगोन आरो ना सिरियाव गाखोगोन फैनो हागोन नोंथांमोना फैदो थ' नोंथांमोन आं दायो माने सिरिजोंसो गाखोदों आरो ना एकदम टपाव हरिओम नै माने स्टार्ट खालामजेनबाय आरो ना टप नै मैखोमोना बैयाव गाहायाव थाजोब्बाय नै मैखोमोना गाहायाव सबसे टप बेयाव नै नायनो हागोन नोंथांमोना बेनो आरो ना मुर्तिया स्टेचु बियो मिथिबाय नोंथांमोन सोरबाफोर बेरायनो फैनोबा फैनो हागोन बेयाव बे अरुणाचल स्टेटआव गोलैयो अरुणाचल स्टेटनि बियो बालिमुक होननाय जायगायाव गोलैयो आरो ना नोंथांमोन ओमफ्राय नै बिथिंजाय माने नै बिथिंजाय बै मोनसे नुदोंना बै हाग्राबारि बेयाव मोनसे गम्पा बानायबावगोन आरो ना गम्पा मोनसे गोदान मन्दिर बानायबावगोन बेयाव बिराद मोजां आरो ना एरिया बेयाव माने फेस्टिभेल जासिगोन डिसेम्बराव बे फेस्टिभेलाव फैनो हागोन नोंथांमोन बालिमुक फेस्टिभेल आरो ना नामा जाबाय बालिमुक फेस्टिभेल नै बिथिंजाय बिराद मोजां जायगाफ्रा बै फारसेथिं भुटान गोलैयो आरो ना बै फारसेथिं भुटान बिथिंजाय आसाम थाबाय बे एरिया फुरा अरुणाचल गोजा बे अल अरुणाचल ओरैजाय बैथिं सिदा थांबाथाय नैबे लामा नुहुरदोंना बे लामाजों टावां मोनहैगोन आरो ना नोंथांमोन थ' आं सोंगासिनो दङ बिसिनि मानसिनिया आरो ना भैया ये जो टेम्पल है इसको क्या नाम दिया गया है ये जो मंदिर को थोड़ा इसमें बताएंगे अमरतला ये मंदिर का नाम अमरतला ठीक है अभी तो ये ओपनिंग हो गया क्या अभी ओपनिंग अभी हो रहा है ना और भी काम बाकी है अभी बहुत काम बाकी है इस एरिया का इस लोकेशन का नाम क्या है इस एरिया का बालिमुक बालिमुक ही कहा जाता है ना तो नोंथांमोन बालिमुकखौनो बुंनाय जायो ओके थैंक यू नोंथांमोनथ' आं देखायखाबाय बेयो माने बुद्धिस्ट टेम्पल आरो ना जिथुनाखि दायो गोदान जागासिनो अपेनिं जाजोबाखै माखासे खामानि बाखि दङ बैथिंजाय बिल्डिं बानायगासिनो माने बेयाव किसुमान माबाफोर थागोन आरो ना फुजारि जायफोर माने फुजा होगोन बेयाव नोंथांमोननो जेब्ला अपेनिं जागोन अब्ला आरो आङो मोनसे भिडिअ लाबोबावगोन नोंथांमोननो उनाव फैगोन आङो थ' बेनोसै आरो ना बिराद मोजां नोंथांमोना मालाबाफोर बालिमुक बेरायनो फैब्ला बेयाव फैबानो जाबाय आरो ना एसे गोजौआव बालिमुकनि मोजां बिराद बरिया थ' बिदिब्ला नोंथांमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों नोंथांमोना लाइक खालाम आरो लोगोसे बोरै मोनदों भिडिअखौ कमेन्ट खालाम र' आंनि लोगोफोर दंबावो दे देखायगासिनो आङो जों सोर सोर फैदों मिथिबाय नोंथांमोना नायनो हागोन नै बिथांखौथ' सिनायखायो खुलुमबाय ओमफ्राय बोरै मोनदों बे जायगायाव फैनानै तामाम बरिया खुगायाव मा जागासिनो दं दायो गय जाबोदोंमोनलै आदसा गय जाबोदों ओमफ्राय बाराथ' बिराद गुसु जों दायो ओमफ्राय बहा थांगोन दा जों थांफिनसै ओजोंहाय जों गायथिं थांफिनसै गोजौथिं माने थांनायनि अर्डार गैया माने पारमिसन गैया कर'नानि माबा भेक्सिन लानायनि माबा माबि नांलायलांगौनो बेखायनो जों थांथ'ला उनाव माने जों टावां थांनायनि प्लेनिं खालामदों आरो ना नैबे जोंहा इथिं दङ इथिं बुंना हरदो टावाङाव माब्ला थांनाय जागोन जोङो एसे मोजां डेट लानानै थांसै टावाङाव जोङो बर्तमान डिसेम्बर नङाबा फेब्रुवारि मान्थथिं जों थांनाय जागोन आरो ना बरफ देखायगोन नोंथांमोना मिथिबायना बरफा उरि जालायगोन इथिं दङ जोंहा लोगोफोर इथिं फैदोब्रा एसे बुंना हरदो बोरै मोनखो फैनानै फार्स्ट टाइम फैदो आरो ना आं बहुत मोजां नांदो बेयाव फैना गासिबो एरियानि गोजाखा अरां एरिया माने उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोलैजोबो नै बिथिं बेबो दं एमेन भाई थ' नोंथांमोना नै बिथाङा माने ब्लगार दै माने ब्लग बानायो आरो ना बेफोरबायदिनो मोजां मोजां लकेसनफोर देखायबाय थागोन आङो बिथांनि इउटुबनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै चेक आउट खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबसक्राइब खालामना फैदो नोंथांमोननि सापर्ट नांगौ नङा होमबा लोगोसे बेल आइकन थ' बिदिब्ला नोंमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय